लोगोफोर वेलकाम बैक टू द चैनल बर' मिक्सार दिनै बेलासे सम आरो बे बेलासे समाव आं मोसानो होननानै आं दिनै ओंखारबोदों पुरा आर'नाइबो लादों आरो ससमाबो गानदों ससमाया बांद्राय दामिनि नङा 200-300 मोनो आरो बेनिफ्राय गामसा दं आर'नाइ गानदों दायो गेटखौ खुलिबाय दायो जोङो जोंनि सेंग्रा लोगोफोर बिथांमोनजों जों जयै बे खाथि खालायावनो मोसागोन होननानै जोङो रायलायखादों एक्चुअली जोंहा जेबो प्रिपारेसन गैया जेबो मोसागोन होननानैबो जों जेबो रायलायखायाखै आगोलाव आरो बेबायदि प्रिपारेसन गैया माने गासिबो बेस्थ' गोजा नालाय बेनिखायनो जोङो माने बेबायदि मोसानायनि थाखाय टाइम होनो हाया आरो थेवब्लाबो दिनै नाजानोसै आं एक्चुअली मोसानो सानदों आङो बे खामखौनो दामगोन होनना सानदों जुदि चान्स मोनोब्ला आं खामखौ दामगोन आरो स' लोगोफोर दिनै नोंथांमोनाबो नायबाय थादो माबायदि जायो एक्चुअली बे ससमाखौ माबायदि नुदों नोंथांमोना गाहायाव कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय न'खरसे मोसाखांबाय आरो गोबां मोसानो दंबावो खाम सिफुं जथा लानानै गासिबो दं बेवहाय दायो जोङो न'खर न'खर हाबैबावगोन नोंथांमोना नायलांबाय थादो बिथांमोना खाम दामदों हारमनियाम गासिबो दङ एक्चुअली हारमनियामा जोंनि हारिनि नङा दामग्रा देग्रा थेवब्लाबो जिहेतु हारमनियामा ओंखारबोनाय लोगो लोगो जों हारमनियामखौ जोंबो बाहायबोदों बेनिखायनो जोंबो बाहायो दायो जोङो गासिबो दङ एकदम मोजाङै मावगोन गासैबो गोबां मोसाबाय न'खरब्रैसो जाबाय आरो जों न'खरब्रै नङा न'खरबासो न'खर जाबाय आरो गोबां दंबावो मोसाबावगोन नागिरो नोंथांमोनाबो नायलांबाय थादों माबेयाव मोसायो दा समा जाबाय 10:53 गोबां हर जाबाय दास दसे सिगाङावसो मोनफैदों मोसानानै मथा मथि 10थासोआव मोनफैदों मोसानानै दा दुगैबाय ओंखामबो जाखांबाय आरो लोगोसे दायो बे लास्ट दा भिडिअखौ खालामबाय
गोबां बोसोर मोसायाखैमोन आरो देग्लाय मोसाबाय आरो देग्लाय मोसानायाव आं खामबो दामदों नालाय नैबे फाफ्लिया गोबां साबाय गाबोन फुङाव थाबैनो सिखारनो हागोन ना हाया बेखौ गेरेन्टि गैया जोङो दाबनै दाबथामसो जायगा गिदिंदों दाबनै दाबथाम गिदिंनानै बे मागिदों आरो बेबायदिनो कालेक्सनाबो गोबां जादों जि मागिनानै जि मोननाय मथा मथि 5,000-6,000सो जादों गोबां धोनि धोनि सुबुंफोरनावबो हाबदों नालाय खनसे लागैनो 500-600बो मोनदों थ' बेबायदि मोनब्ला एसे गोजोननायबो मोनो एसे जाथारि एसेबां जाथारि मोसानायावबो जुदि 500-600 मोनदोंब्ला आरो बेनिख्रुइ साबसिन जुदि मोसाबावोब्ला जों बेसे मोनबावगौमोन स' नेक्स्ट इयार जों बेनिख्रुइ साबसिन मोसानो सेस्था खालामदों जाहाथे न'खरसेयावनो 1,000-2,000 आरजिनो हानाय बायदि आरो थ' जियानो जायाथों मानो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जुदि भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयारथ' खालामजाथावथ' नङा थेवब्लाबो जुदि हायोब्ला शेयार खालामना हो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेखिनियानो गोजोन्थों